खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर में नहीं आना सनम। उफ, बिदि सफायाव जिरायबासो आराम मोनगुलायो। जा मोदोमाबो देरबाय आंना। अमा बेदरखौबो जि मोजां मोनो नालाय आंबो। बिदिबा जिम लादो आरो मा, मोदोमखौ एसे खमायनानै लादोब्रा फावदुर। है फाग्लि, मा रायखांबाय थायो? मा जिम बेलाय, मानो नांगौ? आंहा बेबादिनो मोजां मोनखायो, उन्दैनिफ्रायनो आंहा बेबादिनोखा। आंनि मुङा फावदुर, आङो लुथुर पुथुर, लोङो आङो गाइखेर, ओंखायनो आङो जोबोद गुफुर। बेहाय बे फावदुर, मोजांसो नुखायोना नोंखौ, बेबादिनो मोजांसो नुबावो आङो, लुथुर पुथुरनो किउट नुखाथारो। ओइ रुपालि, नोंनि फेसबुकआव दिनै बिनद होननाया ओंखाराखै नामा? माबा बिनद ओंखारलागासिनो, फेसबुकआव नुलागासिनो, माबा मिम्सफ्रावबो बिनद पिक्सारानो सेस दिनै, हम पेजआनो बिनदजोब आंना, ओमफ्राय मेसेजावबो बिनद, मा जालाबाय थादों दे? नोंनाव ओंखारदोंना ओंखाराखैनो? आंबो नोंनावसो सोंनो नागिरदोंमोन फावदुर, ओंखारदोंथ' दिनै आंनावबो। मा बिनद ओंखारबाय थाखोथाय फुरा दिनै आंनि फेसबुकआ सेस बिनदजोब। ओमफ्राय कमेन्टफ्रावबो मानसिफ्रा गावजों गाव कमेन्ट हरलायलायनायाबो बिनद गोजाजोब, माबा मिम्सफ्रावबो सेस कमेन्टआनो बिनद गोजाजोब। आंनोबो रावबो खिथाया, आंनि हौवा लोगोफोरनो सोंहरबाय आङो, दाना रावबो खिथानो रोङा। उल्था दाना बिनदसो नुलाबायबाय, रागायानो हालामोन आङो। आयु, नंगौ नामा रुपालि? बे 2020 इयारा जोबोद फाल्थुहायना। सिगां कर'ना भाइरास ओंखारबाय, अबेबा दावराव दावसि बमब्लास्ट जाबाय, ओमफ्राय नै दाना बिनद ओंखारबाय। मासे आजां गाजां जिराद ओंखारबाय थानाय बोसोर जाखोथाय बियो? आरो मा ओंखारबावनांगौथाय? आयु गिलाय लांबायसो आङो। आरो नै दंबावोसो 6 मासआनो 2020आव, खम जाल्ला। बे फाग्ला बेबादिजों जायोलै। औ नङाबा फावदुर, बे 2020आ गाजा खाथारहाय, दुनियानि गाजा बियो। बे फाग्ला बेबादिजोंखि जाथारोना, मा बिनद बेलाय? औ, जा बदमासखाहाय बे 2020आ, बेखौ मोनबा नैबे आखाइनि हान्थुजों सौख्लाब जौसिगौमोन आं, बारसिननानै नारसिननानै दोनसिगौमोन आं। आं दहाय फट' मोनसे आपल'ड खालामदोंमोनहाय, दाख्लै जों फ्लाइअभाराव बेरायहैनायखौ। र' नायनि सोर मा कमेन्ट हरदों। बा, माथो 100 कमेन्ट फैनानै दंलाय। र' फरायजोबलांनांगोन। You are looking so beautiful, Binod. Lovely pig, Binod. Beautiful pig, Binod. Cute powder, Binod. Binod. ये मा जाखो बेलाय? आयु। बेबादि you are looking beautiful, Binod. आरो गाहायाव सेस बिनद लुबाव, जेबो गैबावा। बिनद। आयु, 100थायाव 70थासोखा। बिनद। कमेन्टआनो बिनदजोब। ओमफ्राय नै लावदुम ना मा जाखो बेलाय? लावदुमसो, लावदुमा मा होनहरदों नायलाय। वा बिउटिफुल बिनद बिसि नो। आयु साला, आरो नै मेब्लाया मा होनहरदों नायलाय। किउट बिनद बिसि नो। मा मोनथारदों बिसोरो? मा मोनथारदों आंखौ जरायलाबायनो? बिनद बिसिया मायानो? बिनद बिसि, बिनद गार्लफ्रेन्ड, आइ लाभ इउ बिनद, मा हरलाबायदों? बे फाल्थुफ्रा आंनि किउट फिगावसो बेबायदि बिनद होनो जायगा मोनदों बिसोरो। साला बे आरो लावदुमा आरो बे मेब्लाया आंखौ बिनद बिसिसो होनलायबावदों बिसोरो। आंनि एथ' किउट फिगाव बिसोरो बिनदसो होनहरलाबायनो जायगा मोनदों बिसोरो आंनि फिगखौ लेथ्रा खालामनो। रागायानो हाला आङो। बिसोरखौ मोननाय मोनबा आङो दा हान्थुजों सौख्लाबजोबसिगौमोन आं, आरो बे लावदुममोनखौथ' सौख्लाबजोबसिगौमोन आं। आंनि फिगावसो बेबायदि जायगा मोनबायना बिसोरो। साला फाल्थुफ्रा सोंबा मोजाङै खिथाया बिसोरो। मा बिनद होननानै सोंबाबो मोजां खिथाया, आरो आंनि फिगावसो सेस लेथ्रा बाथ्रा बिनद होनहरदों बिसोरो। जायगा मोनाखै बिसोरखौ, र' मोनगासिनो दं आंबो। आयु, नै आंनावबो आंनि फट'आवबो सेस बिनद गोजाजोब कमेन्टफ्रानो। मा फाग्ला जाथारदों बिसोरलाय। A few moments later.
बिनोद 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 बाबा बाबा सिखारथ' माबा सिखारथ' सान हाबलायजासे उन्दुयो नामा सोरबा बेलासि टाइमाव उन्दुनो हामाथ' बेबायदि उन्दुयो नामा सिखारथ' माबा साहा रेडि खालामबाय आं माबा सिखारनानै साहाया लों औ दे बिनोद हा मा होनदों होनफिनलाय बिनोद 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 हा मा होननाय जाखो बेलाय बदमास लावदों बिमासा बिमा नोंनि बिमा मालानिफ्राय बिनोद जाफेरखो नोंलाय नोमासो नोमा मोनथिबाय जानला मानला खेला गेलेबाय थादों आंजों है बिनोदलै बिनोद मा असयब नोमाजों खेला दा गेले नोम्फानि गोदान नाम नामा बियो नोम्फानि निकनेम नामा नोम्फाया फोरोंदों नामा बेबादिखौ बिनोद नोम्फानि गोदान नामखौ बिनोद दोनदों नामा नोंलाय हा नोम्फानि नामखौ बिनोद दोनदों नोङो नोङो बांद्रायबाय साला सिखार माबार सिखार नोम्फाखौ गाबज्रिनोबा गाबज्रि नोङो बेबादि नोम्फाखौ गाबज्रिबाय था मोनथिबाय बिनोद होननानै नोम्फाखौ गाबज्रिबाय था नोमाजों दा गेले नोमाया नोंनि थाखाय साहा फुदुंनानै लाबोदों बेसेबां खामानिनि टेनसन बेसेबां खर' गुदुं जायो खामानि मावबाय थानांगौ ओंखाम ओंख्रि संना होनांगौ नों खेला गेलेनाय मोनदों हा नों खेला गेलेनाय मोनदों नोंखौ र' खोमाया लाबो खोमाया आइदैलै आइदै बिनोद बिमाया बक्सिं गोरों बेखौ मिथियाखैमोन नोङो दासो मोनबाय मजाया आरो होनबावगोन बिनोद होनबावगोन नोङो एबार मारै मोनदों आइदै बिनोद पापिसुनि बिनोद मा जादों फावदुर माने एथ' रागा जोंदों नोंलाय दिनै दहायबो फनावहाय मोजां खिथाहरासै आंनो ओंखायनो फैबाय आङो माबाहाय गावदां बे फेसबुकआवहाय मा बिनोद ओंखारलाबाय थादों मा बिनोद जालाबाय थाखो मानसिफ्रा आंनि फट'आवहाय आंनाव बिनोद कमेन्ट हरलाजोब्बायरा दाख्लै जोङो बेरायहैनाय फट' लानायाव जा जोंखादों आरो माखासे सेंग्राफ्राथ' नेब्ला लावदुममोन आरो माखासे आलदाफ्राथ' आंखौहाय बिनोद बिसि मोजां नुदों बिनोदनि गार्लफ्रेन्ड मोजां नुदों आंखौ जरायलाबाय थादों सोर बिनोद बेलाय आंहा रावखौबो सिनाया बिनोद आंखौ मानो जरायलाबायनांगौ बिसोरो दाउलाफ्रा सोर दाउला बिनोद बेलाय सोर दाउला बिनोद बियो आंखौ बिदि जरायलाबायनाय बेजों जा जोंगासिनो दंखायो आङो दाबो बे दाउला बिनोदखौ मोननाय मोनबा फ्राय खालामनानै जागौमोन आं रागाखौ मिन्थियाखै बिसोरो जरायलाबाय थादों आंजों ओइ थालाफ्रा दालाय आहाबो बिदिनो जायाखै दहाय बयफ्रेन्डनो मेसेज हरलायलायबाय आङो गुड मर्निं बेबि होनलायलायनानै दाना आंनो गुड मर्निं बिनोदसो जाहरलायबावबाय जा फाल्थुखा आरो फट'फ्राव साफा बिनोद साफा लेथ्रा खालामना होजोब्बाय बेबादिनो खालामखादों आंखौबो फाल्थुफ्रा औब्रा जा जोंखाबायहाय आङो नोङो मिन्थिबायबा जोंनो खिथाना होदो दे माबाहाय फावदुर आरो रुपालि आंबो दहाय 1 घन्टा सिगाङावसो मिन्थिदों नै ओरैबादिनो बे बिनोदाना बे मोनसे इउटुब चेनेल स्ले पइन्टआवहाय कमेन्ट हरबाय थायोमोननो आरो बेनि कमेन्टआ माबादि बेनि कमेन्टआ जाहैबायनो बिनोद खालि बिनोद बे फंसे गावनि नामाबो बिनोदखानो गावनि इउटुब नेमाबो बिनोद इउजार नेमाबो ओमफ्राय बेनि कमेन्टआबो बिनोदल' जाबाय थायोमोननो बेबादिनो गासैबो मोनफ्रोमबो भिडिअसआव बेबादिनो बिनोदल' लिरहरबाय थायोमोननो दाना बयनिबो नोजोराव गोग्लैबायना बेनि कमेन्टआ बेबादिनो कमेन्टार्सफोरनि गुबुन कमेन्टार्सफोरनि नोजोराव गोग्लैबाय बेबादिनो मानसिफ्रा बेनि बेबादि कमेन्टखौ लाइक हरलायबावबायनो ओमफ्राय बेनि लाइकआ 7थाल' लाइक मोनलायबावदोंमोननो बियो ओमफ्राय दाना बे 7था लाइक मोननायखौनो बे स्ले पइन्ट इउटुब चेनेलनि मालिकफ्रा इउटुबार्सफ्रा बेखौ मोनसे भिडिअ बानायफिननानै खिथाफिनो बेबादिनो जोंनाव कमेन्ट हरबाय थायो बिनोदा बिदिनो 7 लाइक्स मोनलायबावदों गावनि नामाव होननानै बिदिनो रस्ट खालामनाय बादि जावनानै होजाबायनो बियो इउटुबार्सफोरजों ओमफ्राय बेहायनो बे स्ले पइन्ट इउटुबारनिफ्राय जावजाबाय नालाय रस्ट खालामजाबाय जेबो मिनिं गैयानो जेबो आलदाबो कमेन्ट होखायानो बियो खालि बिदिनो बिनोदल' ओमफ्राय बेहाय 7था लाइक्स मोनलायबावदोंनो बियो ओमफ्राय बेखौनो दा मिनिंलेस बेसलेस बयबो बेनो ट्रेन्डिं कमेन्टआव बयबो सोलोंफालाजोब्बाय आरोना
दस्राफ्राबो माने ट्रेन्डिंआव थाफाजोब्बाय बयबो फल' खालामजोब्बाय फेसबुक मिम्स बानायजोब्बाय बेबादिनो कमेन्ट हरलाजोब्बाय सेम टु सेम बिनदल'सै आरोना आयु बिदिसो आरो ओमफ्राय माबादिसो नुयोनो मानसिखौलाय हो माबादि नुयोनो बे दाउला बिनदखौ बेबादि कमेन्ट हरलाबाय थाग्राखौ सिनायानो रावबो ओमफ्राय पिक्सारबो दोननानै लाखायानो इउजार नेमाबो खुनु पिक्सारबो गैया रावबो मिथियानो बे सोर मानसि अबे जायगानिफ्राय माबादि मानसि हौवा ना हिनजाव बोराय ना सेंग्रा रावबो थाल मोना पिक्सारबो गैखाया नालाय बिदिनो बेसलेस आरो बियो बिदिनो इमाजिनेरि बादिनो जाहैबाय दा बेनो आरो अह आच्छा खिथानायनि थाखाय थेंक इउ समाज गावदां नङाबाथ' जोङो मिन्थिनायानो नंलामोन इट्स अके इउ आर वेलकाम दासो मिन्थिबाय बिनदनि मिनिंखौ एबार जोंबो जाम्बि नंला आरो बे मानो बिदि हरबाय थानांगौ दे बियो मानो बिदि कमेन्ट हरबाय थानांगौ जाम्बाना बालन्दासो जाखागोनदां मानसियानो बालन्दा जा फाग्ला कमेन्ट हरलाबायग्रा बिदिनो बेखार बालन्दा जाखागोन बियो बिनदा जानोबो हागौ लोगो जानोबो हागौ भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुगोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों